आफादा आसाम नाङै आलारि बाथि फोजोंनाय बा केन्डेल लाइट हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे मणिपुराव बिदा फंबायनि गेजेराव बा हारियारिनि गेजेराव जिखिनि मोनसे मास मोनथामहालागै जिखिनि मोनसे दाङाबाजि जाबाय थानाय, जे दाङाबाजियाव गोबां माने सुबुंनि जिउनि खहा जाबाय, जे दाङाबाजिनि गेजेरजों गोबां धोन सम्पति माने खहा जाबाय। बै माने जिखिनि मोनसे जाथाय, बे जाथायखौ जोङो दुखु मोननाय फोरमायनानै आरो जायफोर सुबुंफोरा जिउ खहा जाबाय बिथांमोननि माने आत्म मोनसे सिर सान्तिनि थाखाय जेन बिथांमोना सोरगोआव जायगा मोनो बेनि थाखाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। आरो मणिपुराव मोनसे गोजोन आरो खौसेथिया माने बिदा फंबायनि गेजेराव गायसिनजाफिननांगौ, बेनि थाखाय जोङो बिथांमोननि खाथिसिम जोङो आर'ज गाबहरनो बा खावलायहरनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो नखर बिफान भारत सरकार बिथांमोननि खाथियाव जोङो माने दाबि दैखांनो लुबैयो जे मणिपुराव जि माने जाथायफोरनि थाखाय बेफोरबायदि माने मोनसे भायलेन्सआ जानो मोन्दों, जे जाहोनफोरनि थाखाय बेफोरबायदि भायलेन्सआ जानो मोन्दों, बैफोर माने जाहोनफोरखौ मोजाङै नायबिजिरसंनायनि गेजेरजों जेन माने मणिपुराव अराय माने गोजोन गायसनफिननायनि थाखाय भारत सरकारा मोनसे पलिसि आरो मोनसे बेबस्था आरो मोनसे सलिउसनखौ जेन लानानै फैयो। मानो होनबा बेवहाय दिनै जेबायदि मोनसे सुबुंनि जिउ खहा जानाय, धोन सम्पतिनि खहा जानाय आरो बेवहाय कमिउनिकेसननि जेबायदि मोनसे ब्लक जानानै दङ, बेफोरबायदि मोनसे थासारिया जोंनि दिनै जौगालु मोनसे माने समाव माने बेफोरबायदिया नाजावथाव नङा। सुबुंफोरनि थाखाय बियो माब्लाबाबो नाजावथाव नङा। मानो होनोब्ला बेबायदिनि गेजेरजों जोङो जौगानो हानाय नङा, बेबायदिनि गेजेरजों जोङो गाहाय फारसे थांगोन। आरो जोङो जेब्लायबो गोजोनखौ जोङो फोथायो, सुबुंथिखौ जोङो फोथायो, जोङो जौगानायखौ जोङो जेब्लायबो लुबैयो। बेनि थाखाय मणिपुराव सान्तिखौ रिस्ट'रेसन खालामफिननांगौनि थाखाय भारत सरकारा थाबैनो खामानि मावनांगौ। आरो मणिपुराव जे हारिफोरनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जादों, बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों, बुजिलायनायनि गेजेरजों, बिथांमोना आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों गाव गावनि गेजेराव जानाय जिखिनि दावराव दावसि बेखौ जेन बिथांमोना सुबुंथिनि खाथिराव बेखौ थाबैनो फोजोबलायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद